गिबियावनो आङो मानिजाथाव प्रमद बर' जोंनि पार्टीनि प्रेसिडेन्ट आरो चिफ बिथांखौ साबायखर बावदों सालाकाटि बियाबाव आंखौ पार्टीनिफ्राय टिकेट होनायनि थाखाय आरो बिथाङा जे काउन्सिलाव खामानि मावनो मोनसे खाबु होदों बेनि थाखाय आं बिथांखौ गिबियावनो साबायखर बावदों। सालाकाटि जे समष्टि बे समष्टिया आंनि 3 नं जे क'क्राझार एमएलए समष्टि बेयावनो 95% गोग्लैयो मोननैल'सो बिसिडिसिनि गोग्लैया बे हिसाबै सालाकाटियाव आङो दा लामा दालां स्कुल हस्पिटाल बायदि रोखोमनि सेंसन लाबोनानै खामानि मावनायखौ आङो बाहाय मावगासिनो दङ। गोबां जायगायावनो मन्दिर गिर्जा मस्जिद बेफोरबायदि सेंसनबो होनाय जाबाय। ओंखायनो रायजो राजाफ्रा जोंनि फारसे इउपिपिएलनि फारसे आरो आंनि फारसे मोनसे बिथांमोनहा मोजां मोननाय दङ जिहेतु काउन्सिलाव आरोबाव जों बांसिन खामानि मावनो हागोन बेनिखायनो मोनसे फोथायनायखौ जों लानो हादों। मानोना दासिमहालागै गोबां गुबुन गुबुन पार्टीनिफ्रायबो जोंनि इउपिपिएल दोलोआव हाबफैनानै जोंजों खामानि मावदों। खारन नैथि खेबनि थाखाय प्रमद बर'नि जिथु सरकार बे सरकारा फैफिनगोन आरो बे सरकाराव जाहाथे सालाकाटियाबो बाहागो लानो हायो सालाकाटियाबो जाहाथे बाहागो मोनफायो बेनि थाखाय दिनै सालाकाटिनि गासैबो हारि धोरोम बासियाजासे बिथांमोना इउपिपिएलखौ सापर्ट खालामनो फैदों आरो आं जिहेतु एमएलए हिसाबै बेफोर ओनसोलाव खामानि मावगासिनो दं आरो बिथाङा जुदि देरहानो थांनो हायोबा बेहाय सासे इएम जानानै गोबां खामानि मावनो हासिगोन साननानै जोंनि रायजो राजाफ्रा जोंजों बाहागो नोंथांनि जिथु मावनो लानाय थांखि रायजोफोरा बेखौ बुजिगोन ना? रायजो राजाफोरजों जों दायो गामि गामि थांनानै जों सावरायदों लाइमोनफोरजों जों सावरायदों सालाकाटियाव जथेस्थ खामानि मावनो हायो। दिनै बेहाय एनटिपिसि दङ एनटिपिसिखौ बिथा खालामनानै मोनसे सिमेन्ट फेक्टरि खालामदों जेराव लाइमोनफ्रा जोङो थानो हानायनि थाखाय राहा लामा हिसाबै बे सिमेन्ट फेक्टरिफ्राव खामानि मावनायनि खाबुखौ मोनगोन आरो बेबायदि गोबां सालाकाटियाव रिसर्सेसफोर दङ बेफोरखौ जों मोजाङै बाहायोबा सालाकाटि ओनसोलनि जायफोर बेकार लाइमोनफोर साख्रि बाख्रि मोनाखै बिथांमोना थांनानै थानायनिबो राहा लामा मोनगोन। दा बेनिखायनो जोङो लाइमोनफोरजों जों सावरायलायदों स्पर्ट्स बिथिङाव जोङो क्लाबफोरजों जों सावरायदों आरो बिथांमोना बुंदों जे जोंनि क'क्राझाराव जिहेतु दा स्पर्ट्सनि हाब जागासिनो दं सालाकाटियावबो जिहेतु गोबां स्पर्ट्स लाभारफोर दङ गेलेगिरिफोर दङ अर्गानाइजारफोर दङ जे एमएलएआ फैयोबा मोजां जागोन। मानोना बिथांमोना नुदों जे क'क्राझाराव दायो मोननै स्टेडियाम आंनि समाव लाबोनो हाबाय मोनसे 12 कौटिनि रुरेल स्टेडियाम आरो मोनसे 100 कौटिनि डिस्ट्रिक्ट स्टेडियाम दा बेफोरखौ नुनानै बिथांमोना फोथायनाय फैदों सालाकाटि बियाबाव बिथाङा खामानि मावनो हागोन होननानै आरो बेनिखायनो रायजो राजाफोरनि मदद जों मोननो हागोन। नैबे समाव इउपिपिएलनि मददगिरिफ्रा बेसांसो नोंथांमोनजों दङ होननानै सानो? दायो जोंनि पार्टीनि साननाय फारि बायदियै जोङो फेज 1 फेज 2 होननानै जों सानदों आरो बे साननाय रोखोमै दायो जोंनि सालाकाटि समष्टियाव जोङो 25,000 मोननानै दङ। बेवहाय देरहानो थाखाय 18,000सोल' नांगौ नाथाय जोङो दा 25,000आव जोंनि सोद्रोमाफोर जानानै दं बेनिखायनो सालाकाटि समष्टियाव जों गोरलैयैनो देरहानो हायो।